ओइ बिगुर सिखारद'। बा गोदो गोदो सिमां नुलायथारबायब्रा बियो। बिमा बिफानिजों मोनजादों नंखाना माखाब्रा बेलाय। ओइ बिगुर सिखारद'। आया आं मोनबाय। फैसा हर, फैसाया फैसाया। आया आया थोद ए दैमालु जोहोलावसो अरखो ना सिखोना जोहोलावसो अरखोब्रा बेखौलाय? ए ए मा फाव जाखोब्रा बेलाय? आया आया आरो मोनबावबाय नै। मोदायसो अरबाय बायगोनलै नोंखौ र' दै सानखिलायदां। फैसाया हर, नोंखौ फैसाया, माबादि मोजां हरदों बियो नायदां र'। आरो मोनबावगोन नायबाय था। आया नोंमारगौसो। दो। ओइ एबार गैया आंना न। आयौ माथो बोरमासो जासिथारबाय। र' नोंखौ ओइ बिगुद हो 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 थु। मा जालाबायखोब्रा? दासो दासो सुथि मोनदों। आंहालाय थासो गिलदोंमोन दा। मालाय फैसा खामायनो नागिरबा। नोमा खिबु होन नोङो सिमाङाव फैसा खामायनाय। आंहा जि फैसा मोनदोंमोन बोरो? र' आंनि फैसाखौ खावजोब्बाय नोङो। माबा फैसा खावनायसो होनलाबायबाय। ए लब्बा बिनिखायनोथ' बयजोंबो लब्बा होनजायोलै बियो। बिमा बिफाजोंबो लब्बा। गोदाव सोराव लर लर थखायदो। नोंनालाय नोंना जाख्लब ख्लब ख्लबनो जाख्लब। ए फैलाय फैलाय ओंखारबोलाय बायह्रायाव। मा खालामनो? नायफैलाय नों मानसिया फैलाय फैलाय। ए जाख्ल'बानो नोंखौ बोरो? ओइ साला बै साला हरलाय। आदा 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 आंहालाय सिमांसो नुदोंमोन दा। सिमां नुदों दासो मिथिदों नङा होमबा? सानबेसे बिदि थाबायबाय थानांगौब्रा आदा? ए थाबायाबा नोंखौ आं बाना लानांगौ जाहैबाय। आं नोंखौ बानो थिनदों नामा? नुवाखै मालाय मथरजों माबायदि थांलाय फैलाय जागासिनो दङ। ओइ बै दखानाव मा जानो गोसो आं जाहोगोन फै। उखैबायबोलै। जा माखौ जानो जा। ओइ दखानदार ओरै फैलाय। होद नैबेखौनो जानोसै। ए बेजों उदै बुङो। बिगुरा जानो लुगैनानै लेंबोखाथारदों बियो। आया मा जालायखो बेलाय? ए हिनजावफोरखौसो। ए नाहरलाय फाग्लि दानि जुगनि हौवाफोर। आया दावखोबावबायसो। जानो बायदि नायदों र' आं थांनि। लुगैदों बियो। ओइ माखौ जानो बायदि नायदों? सिख्लाफोर नुफेराखै नामा? मेगन नुवा जारौ बियो उन्दैनिफ्रायनो खाना। नों बेखौ मेगन नुयो नंदों नामा? औ नुवा। बिमा बिफाया बिराद डाक्टार सिकित्सा खालामबाय थेवब्लाबो मोजां खालामनो हायाखिसै। ओइ लब्बा नों नुदों? बेलाय नुवा जारौ। सरि दे आंहा बेखौनो गोरोन्थि सानफ्लांदों। दे आबौमोन जारौ। थादो। दे जारौ। नै जाम्बा। थांबाय। आं नङाब्ला गैलामोन नोङो। थांबाय। थांबाय। मोदोमसो मावजोबायमोनलै आंना जाख्लब। सिथा। आबौ होनलांनाया जोंखौ। नों बांद्राय गायथियाथियालै। होद। आं बादि माहाजोन जानो सोलों। आं बेसेबां लजिं दोनै दोनै जायो। मा जानला मोनला खोथा बुङो। नै मानसिखौ नायबाथ' गोदो उन्दैयाव राभाफोरसोमोन नामाब्रा बिगुरालाय। नै आंना मोनबाय न'आ। गोदाव सोराव खोथा दाबुं आंखौ। न'आव मानसि दंना? दङ। सोर जाखो? ए आंसो जाख्लब। आगै जाख'मोनसोलाय। औ। हाबफैदो। खुनांगौना खुनाङाब्रा? फै। हैद खुबाय थानाङा, आंनि न'खासो। जिरायदो। ओइ कबिथा बिफा, ओजों फैनायसाय, नै माहाजोन फैदों।